आं मिजिं नोंथांमोना नायगासिनो मिजिं बर' चेनेल लोगोफोर नोंथांमोनाबो मा फैसा खामायनो लुगैदों नामा न'आव ज'यैनो मबाइल एप्स दोनो भिडिअ नायनानै लुगैदोंबा भिडिअखौ जोबजासे नाय मोजां जायगायावनो फैदों नोंथांमोना आरो मोजांबो खोनादों नोंगौ अनलाइन फैसा भिडिअ नायनानै खामायनो हागोन नोंथांमोनाथ' ओरैनो बेकार टाइम पास खालामनो थाखाय इउटुब भिडिअ फेसबुक माबा माबिसो नायलाबाय थायो बेनिफ्राय टाइम पासबो खालाम फैसाबो खामाय दिनाव हदाय मिथिबाय बियो रियेल बियो फेक नङा मिथिबाय आरो जुदि फेक सानोब्ला नोंथांमोना जोबजासे भिडिअखौ नाय बेयाव नुगोन प्रुफबो नुगोन आंनि मिथिबाय बेनि थाखाय जोङो मबाइलनि स्क्रिन थानांगोन एप्सखौ अबेनो मोनगोन होनबा बे एप्सनि नामानो जाबाय शेयार इट बे एपआ प्ले स्ट'राव थांना डाउनलड खालामनो हागोन आरो प्ले स्ट'राव थांलायाबाबो डाइरेक्ट सिङाव थां डिसक्रिपसनाव लिंक दङ बेयाव डाउनलड खालामबानो जाबाय बिन्दास खामायना दा मानसिबो सानदों शेयार इटआवथ' जेन्डारसो बेयाव बोरै फैसा खामायनांगोन आरे यार बियो जाबाय मोनसे गिदिर कम्पानि बुहुत गिदिर कम्पानियानो फैसा खामायनायनि बुहुत थारमाने चान्स होदों दा लकडाउननि थाखायल' लकडाउन खुलिबानो बे बन्द' जागोन ओंखायनो जिमान हायो दानो लुथिखा कम्पानि गिदिर मानोना कम्पानिफोरा जोंखौसो लुथिबाय थायो दा बिसोरखौ लुथिनानै फाला फैदों लुथि मिथिबायना लोगोफोर स' लोगोफोर बिनि थाखाय जोङो मबाइल स्क्रिन थानांगोन मादि खालामनांगौ सब फुल डिटेल्स लोगोफोर ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला बिदिनो आपडेट मोननो मोजां आपडेट मोननो थाखाय आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम आं नोंथांमोनखौ मिथिदो जे नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार जेबो खालामा डाइरेक्ट ओरैनो भिडिअखौल' नायना थाङो बिदि दाखालाम प्लिज नोंथांमोना गावनि फंबायखौ एसे सापर्ट खालामदो स' थेंक इउ लेट्स स्टार्ट सिगां नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलखौ लानानै गुगोल प्ले स्ट'राव थां मिनुआव थाग्रो मिनुआव थाबा बेफोरसो ओंखारगोन आरो ना मबाइल लाना मबाइल ओमफ्राय दा मिनु लानानै जोङो दा गुगोल प्ले स्ट'राव थांगोन गुगोल प्ले स्ट'राव थांबा बेफोरबायसा जागोन जाबाथाय ओमफ्राय बेयाव जोङो सार्च खालामगोन शेयार इट SHAREIT शेयार इट होननानै सार्च खालामगोन जोङो दा नैबे टाइपिं खालामगासिनो शेयार इट सार्च खालामबा बेयाव इन्टारफेस फैगोन बेफोरबायसा दा स्ल'बनि थाखायनो एसे माबा जादों ओमफ्राय शेयार इट होननाय लोगो लोगो बेयाव फैगोन शेयार इट ट्रेन्सफार एन्ड शेयार बेनिफ्राय बेयाव फैगोन शेयार इट टेक्न'लजि क LTD ओमफ्राय कन्टेन्ट एड्स थारमाने एड्स सोलिबाय थायो बेयाव एड्सजोंसो फैसा मोनगोन आरो ना ओमफ्राय 4.2 ओमफ्राय 14 मिलियन रिभिउस दङ इयो ओमफ्राय रेटिंआ 3+ बेनिफ्राय डाउनलडआ 1 बिलियन आं अलरेडि सिगांनो डाउनलड खालामखानाय मानोना आं डाउनलड खालामना देखायबा गोलाव जालाङो भिडिअ ओमफ्राय बेफोरबायसा थुबा अपेन खालामबा बेफोरबायसा शेयारिटनि माबा इन्टारफेस ओंखारगोन दा नेट स्ल'बनि थाखायनो बिदि जादों आरो जुदि नोंथांमोना जुदि प्ले स्ट'राव माबा खालामनो रोङाबा डाउनलड खालामनो रोङाबा डिसक्रिपसनाव लिंक दङ सिङाव थांनानै डिसक्रिपसनाव थुयेन लिंक मोनगोन बेनिफ्राय डाउनलड खालामना ला ओमफ्राय बेयाव थुनाय लोगो लोगो बेफोरबायसा इन्टारफेस ओंखारबा बेयाव दा फैयो बेफोर भिडिअखौ नायनानै दा जोङो फैसा खामायनो हागोन मिथिबायना लोगोफोर ओमफ्राय बेयाव दा जों मा खालामनांगोन दा जों फार्स्टआव लगइन खालामग्रोना लानांगोन दा हमना ला जोङो एखे आगदानि माबायाव थुनांगोन मियाव थुनानै जों बेयाव लगइन खालामना लानांगोन फेसबुक गुगोल इदियाव लगइन खालामनाय आं दा फेसबुकआव लगइन खालामनानै दोनखादों अलरेडि दंफां नाम आंनिया फेसबुकआव बेयाव लगइन खालामनानै एबार बारि फैयो फैसा बोरै खामायनो थाखाय इयाव दा सिङाव गेजेराव सिङाव केस लिरनाय दङ बेयाव थुनांगोन जों बेयाव थुबानो ओंखारगोन बेयाव रेफार खालामनानै फैसा खामायनो हायो दा आंना बेसे कइन जाना दङ 10,234 कइन बेयाव बेसे जायो थाइसे 30 फैसा स' दस्थ' बेफोरबायसा नोंथांमोना भिडिअ नायनानै कन्टिनिउ हदाय केस फैबाय थायो बेयाव भिडिअ नायै नोङो दा हमना ला 1 मिनिट नायनाय 2 मिनिट नायनाय 5 मिनिट नायनाय 1 घन्टा नायनाय बेफोरबायसानो बहुत केस फैबाय थायो बेयाव नोंथांमोना बेफोरबायसा भिडिअखौ नायनानै फैसा खालामनो हागोन बेयाव लकडाउनसिमल'सो बे बारा गोबाव गैया खालि लकडाउननि थाखायल' बेयाव दा कम्पानिफोराथ' बहुत जोंखौ लुथिबाय थायो दा बिसोरखौ लुथिनो थाखाय टाइम फैदों बेनि थाखायनो लुथियो लोगोफोर आरो बेयाव नोंथांमोना एप्स डाउनलड खालामनानैबो फैसा खामायनो हायो दा हमना ला ओरैनो एप्सखौ डाउनलड खालामलायबाय आरो इयो जैदिन दोनदो रा ओमफ्राय दानफिनदो आरो ना बेफोरबायसा इउस खालामफ्लाबाय थाबानो जाबाय बिसोरखौबो थगायदो आरो ना एसे जोंखौ बहुत थगायो बिसोरखौबो एसे थगायनांगौ नङा होमबा कम्पानि गिदिराथ' जोंखौ थगायो ओमफ्राय बेयाव जोङो वाट्सएपआव शेयार खालामनाबो फैसा खामायनो हागोन आरो ना बेफोरखौ भिडिअफोरखौ वाट्सएपआव शेयार खालामबाय फैसाबो मोनबाय बेफोरबायसा आरो हदाय लगइन खालामनायनिबो नोंथांमोना फैसा मोनो आरो लोगोफोर बेल' नङा आरो बहुतथा एप्स दंबावो बेफोरबायसानो भिडिअ नायनानै फैसा खामायनो हायो बेयाव एसे खम दिसुन बियो थारमाने लकडाउननि थाखायल' ओमफ्राय बाखि एप्सफोराव आरो आनलिमिटेड थारमाने लकडाउन खुलिबाबो फैसा खामायनो हायो जुदि नोंथांमोननो भिडिअखौ नांगौब्ला आं होबानो जागोन ओमफ्राय बेयाव 2, 5, 10 थाखा बेफोरबो उइड्र' खालामनो हायो पेटिएम एकाउन्ट नाम्बार हो कनफार्म खालाम ओमफ्राय थांगोन फैमारो रियेल केस मिथिबायना लोगोफोर